आरो जोंनि खाथि खाला गामिनिफ्राय सफैनो हानाय दरफ्रोमबो गामिनि मानगोनां रायजो राजा बिथांमोन जोंहा दिनैहाय नैबे जोंसार आरो जनक ब्रह्म बिथांमोननि दिनैहाय मुसुखाखौ जों बेवहाय जोङो बहायनानै बिथांमोनखौ सोरगोआव जे आलो गोजोन जाहैनांगौनि थाखाय जोङो बिथांमोनखौ दिनैहाय जे बिबार बावनो नागिरदों दा बे बिबार बावनो नागिरनाय हाबाफारिखौ जोंहा जे जोंसार आरो जनक बिथांमोननिनो जे मावथिफारिया हान्जा बिथांमोन दिनैहाय सफैनानै दङ। बिथांमोनानो जाहैबाय NDPS-नि एन मोनाबिलि बिथांमोनानो दिनैहाय दिनैनि जोंसार आरो जनक ब्रह्म बिथांमोननि मुसुखाखौ दिनैहाय गुवारै बेखेवसारनानै होगोन आरो अपेनिं खालामगोन आरो बिनि उनावहाय साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे बिथांमोनखौ आलो गोजोनाव सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो बिथांमोनखौ जाहाथे बिबार एसे बावनानै जाहाथे बिथांमोनखौ बोर सारस्रिहरो बेनि थाखायनो जे बिथांमोन आलासि बेखेवगोन बिथांमोनखौ दिनैहाय आं गामिनि जानानै बेखेवनो थाखाय आङो फंनैसो बिबुंथि होनानै बेखिनिखौनो आं दोनथ'नाय जायो। नोंसोरनि नियमजों एसे प्रे खालामनानै नियम दं गिबियावनो दिनैनि बे हाबाफारियाव बे गामिनिफ्राय बे न'खरनि जानानै बे गामिनिनो गाहाय गामिखौ दैदेनलांनाय गावबुरा आरो सेक्रेटारि प्रेसिडेन्ट गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोबाय आरो बेजोंनो लोगोसे दिनैनि बे सारादु प्रग्रामाव गासैबो आदै मादै आइ आफा बिदा फंबाय गासैबो नुजाफैनो हानाय आरो आंजोंनो लोगोसे जोंनिनो मावथि एक्स एनडिपि आफादनि कमरेड नोंथांमोन गासैनिसिमबो दान्दिसे सम बेसेन गोसा समखौ गारनानै जोंनि बे सारादु प्रग्रामाव नुजाफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनायखौ गिबियावनो बावहरग्रोनाय थाबाय। दा जोंखौ खावलायहरनायलाय बिथां जोंसार बिजोमै बिथां आफादाव बि जोमैमोन बिथांनि गुबै मुङा जाहैबाय जोमै बसुमतारी बिथांनि मुसाहारि बिथांनि मुसुखाखौ बेखेवनो बा गुवारै बुंथिना होनो जोंखौ खावलायनायलाय दा बेनिखायनो जोङो बेखेवनो जों आखायाव लाबाय आरो गिबियाव जोङो बिथांनि बे बेखेवखांनायनि उनाव जोङो मुंख्लं बिथांनि मुङाव जा रुंसारि जालांनाय बिथांमोनाव 1 मिनिट आर'ज गाबगोन बेजों लोगोसे फंनैसो बिबुंथि लाखिगोन जोंनि गेजेरावनो आरो बेजों लोगोसे दा गासै गामिनिफ्राय फंनैसो बिथांमोननिफ्राय लाखिनो होनाय जागोन। दा आङो गिबियै मुसुखाखौ बेखेवनो थाखाय आं आखायाव लाबाय। दा आंजों लोगोसे जोंनिनो मानगोनां गिबि NDPS-नि एक्सनि सिगाङावहाय म्यानमारावनो जोंखौ लांजेननायमोन जोंखौ फोरोंबोनायमोन बिथां बि नायसन बिथाङा सारानो गिबियाव IK संबिजिरनि समाव बिथाङा भाइस चेयारमेनमोन म्यानमाराव बिथाङानो जोंखौ लांनानै फोरोंनाय बायदि जादों। दा बिथांजों लोगोसे बिथांखौबो लोगोसे आंजोंनो मुसुखाखौ बेखेवनो थाखाय आं सारखौ खावलायनाय थाबाय। दै सानसेयानो जय जोंसार मुसाहारि जनक ब्रह्मनि जय जोंसार मुसाहारि जनक ब्रह्मनि बिथांमोननि आत्माया दिनै आत्मा माटियास्थ मुखुलि खालामनायजों आलो गोजोनै मुक्ति मोननो हानायनि जय जोंसार मुसाहारिनि जय जनक ब्रह्मनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि
जय